जिखिनि पर्टेल निउस नोंथांमोननिसिम जों बरायग्रोनाय थाबाय। लोगोसे मैया जि जोंनि जि मिडिया लानायानो जाहैबाय मैया जि जोंनि बारग' एनडिएफबि आगुनि दा जिएस अर्थात अनजालु बिथांमोना जि माबायाव मिडिया लानानै बुंदों जे गासैबो जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोना जे माबायाव फैगौ रि इलेक्शनाव उफ्रा इलेक्शनाव दे इउपिपिएल एबा बिजेपि बिथांमोनखौ सापर्ट होनांगौ होननाया बियो जोबोद दुखुनांथाव। आरो लोगोसे बुंदोंदि बिसोरो जोंखौ एक्स एनडिएफबि केडारफोरजों सावरायाखै, गोजौनिफ्राय जेबो सावरायाखै आरो जेबो इनफर्म गैया। आरो बिनि थाखाय बिसोरो मा रावनि थाखाय मा गोसोजों बिदि बुंनो हादों, हयथ' गावसिनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना माबा मोनसे साननानै जुदि बुंदों जानो हागौ, खिन्थु जोंनिफ्राय बियो राइट नङा। बिथांमोना बुंदों आच्चा बे डिआर नाब्ला गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारनि जि बिसोर इउपिपिएलआव थांब्लासो दि रन्जन दैमारि खामानिखौ मावनो हागोन होननानै बिथांमोना इउपिपिएलआव सापर्ट होदों जानो हागौ। खिन्थु जि रन्जन दैमारि सारा जि लिगेलै गाबोननिफ्राय बिथां एडभकेट मानब सरनिया सारा गाबोननिफ्राय हियारिं खालामगोन, गाबोननिफ्राय हियारिं जागोन। आरो जाय एनडिएफबि बारग' एनडिएफबिफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट होबाल'सो दि रन्जन दैमारि सारा गगोन बे नङा, बियो लिगेलि बेयो हियारिं जानानै माबा मोनसे बेल जानो हागौ। जों नैबे 30 अक्ट'बराव जि उफेरा बिसायख'थि बेहाय जोङो जि जोंनि 28 नं समस्तियाव जि जोंनि दुर्ब कुमार नार्जारि सारखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो 28 नं समस्तियाव जोङो गोबां जों खामानि मावगासिनो आरो जों बेखौ मावबाय थागोन आरो जों बेखौ देरहाहोनोबो जोङो राजि। जोङो बे सापर्ट होनाया जोङो पार्सनेलिटि नङा, जोङो अल आरडि ग्रुप एन्ड बायदि बायदि ग्रुपनिफ्राय जों सापर्ट होगोन आरो जों बेखौ पार्सनेलि सापर्ट नङा। जोङो जि माबानिफ्राय जि नैबे उफारि बिसायख'थिनिफ्राय फैगोन 30 बिसायख'थि बेहाय जोङो सापर्टआनो जाहैबाय जोङो बिटिसि इलेक्सननिफ्राय जोङो बिपिखौ सापर्ट होबोदों आरो इउपिपिएलखौ सापर्ट होनाय नङा। मानो होनाय नङा होनोब्ला सिलाय लाग्रानि समस्याखौ सिलाय लाग्रासो बुजियो, सिलाय लायै माबाफ्रा सिलाय लाग्राखौ जेबो बुजिया। आरो लोगोसे जि प्रमद बर' जि CEM बिथाङा बुंदों दि गासैबो केसा जोबजोब्बाय, खिन्थु बे केस जोब्बाय होननाया बियो नंखाय। आरो दिनैहालागै जोंनि केसानो रानिं सोलिगासिनो दङ। दायो जोङो कर्ट बाय कर्ट जों थारिख मारिनो नांगासिनो दङ आरो बे केसा जोब्बाय होननाया नंखाय। बे रिहेबिलिटेसनखौ सारमोना बुंदों दि जे बारग' एनडिएफबिनि जेनाखि दैदेनगिरिफ्रा बुंदों दि रिहेबिलिटेसनखौ मोनजोब्बाय, बियो नंखाय आरो मोनजोबाखै। आरो बेसेबां मोनबावनांगौ दङ बिथांमोना हयथ' मोनजोब्बाय होननाया बिथांमोना हयथ' एनडिएफबि केडारफोर साबेसे दं बिथांमोन हिसाबानो गैया जानो हागौ आंनि साननायाव। आच्चा जि बिटिआरनि डेपुटि CEM बिथाङा बुंदों, गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों दि हारिमु आरो बि बान्स बिथांमोनखौ बुंदों दि 2014आवसो आफादाव जयेन जानाय। खिन्थु 34 बोसोर जुद्ध नांनायाव बै समनिफ्राय नांबोनाय आरो गोदानै एक्सटेनसन जाबोनाय बायदि गोदानै रिक्रुटमेन्ट लाबाय थानानैसो 34 बोसोरसिम दिनैहालागै आगान होबोदों। अब्ला गबिन्द चन्द्र बसुमतारीया माबोरै 2014 सनाव हाबनानैसो आफादाव माबोरै बुंनायनि मोन्थाय गैया होननानै बुंखो? आं बिनि सायाव बुंनाया जाहैबाय जि सानसे मावब्लाबो साननै मावब्लाबो आफादा बियो आफादा आफादनिखा, सानसे मावब्लाबो बे आफादा आफादनिखा। बेखौ बे बिटिआरनि CEM बिथाङा बेखौ बुंनाया भुल, गोरोन्थि दङ, आं बेखौ सानो। जि दाख्लै थांनाय मैया जि जोंनि माखासे आरडि ग्रुपनि बारग' एनडिएफबि लिडार बिथांमोना जि इउपिपिएलआव थांबाय, बिथांमोननिफ्राय जोङो निन्दा खालामो जि बिथांमोना इउपिपिएल थांनायाव जोंनि जि केडारफोर दङ बे केडारफोरखौ लानानै जेबो सावरायाखै
आरो जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया बिथांमोना मबे खेथ्रआव लानानै मा सोरनि मा थफ्ला लानानै बिथांमोना मिडियायाव बुंदों दि जोंनि गासैबो एक्स एनडिएफबि बारग' एनडिएफबि आरडि फेक्सननिफ्राय गासैबो केडार्सफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट होदों होननाया बियो नंखाय आरो जों बेखौ नाफस खालामो मानो होनोब्ला जोङो बिटिसि इलेक्सननिफ्रायनो जोङो बिपिएफखौ सापर्ट होबोदों आरो जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनाय नङा जों बियो रोखा जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायो जोङो एक्स एनडिएफबि आरडि ग्रुपनि जानानै जोङो बिपिएफखौ सापर्ट खालामदों आरो बियो